जुन्टा सरकारे आमाक रास्ता ভাল करिया बनाई দিব धुला सुला ভাল करि দিব आमी ताकेই दिम आरबे कि আছে बयनिख्रुइबो गोसोआव लानांगौ बाथ्राया बेनो जे सिडली समस्तियाव जोंहा नैबे सामथाइबारिनिफ्राय गेलेफुसिम थांनाय जि लामा बेखौ नेशनेल हाइवे अथरिटि अफ इन्डिया बिथांमोना टेकआप खालामबाय नाहाया आरो बिथांमोना आङो मिन्थिनायाव टेन्डार प्रसेसआ जागासिनो दङ खोब सम्भब बे डिसेम्बर दान नङाबा जानुवारि दाननि गेजेरावनो बे टेन्डारा जागोन लामाया जोबोद गुवार अरगोन आरो जिहेतु बे जोंनि खाथियावनो थानाय भुटान मोनसे सार्वभौम मोनसे राष्ट्र दङ मोनसे हादोर दङ बे हादोराबो बेजोंनो थांलाय फैलाय खालामो जोंनिबो थाखाय जोबोद मोजां मोनसे जोबोद गोनांथार लामा बियो आरो भुटान हादोरनि थाखायबो बिराद गोनां दा दिनैहाय नैबे 2023 मायथाइ जोबनायनि उनाव माने जोबनायथिंजाय फैनायाव बे मोनसे जोबोद मोजां खौरां आरोबाव जोंहा मोजां खौरां दंबावो जे देवस्रिनिफ्राय लानानै थुक्राझारनिफ्राय आइफवालि जानानै बरपाटारनिफ्राय उगुरिनिफ्राय आमगुरिनिफ्राय माख्रादै मानेखौ बारनानै नोङो राङिजरा बे मोनसे आरोबाव जा आसाम माला लामा बे जानो थांगासिनो दं अलरेडि सार्भे बे जोब्बाय बेजों जोंहा उगुरिया मोनसे दिप बायदि जानानै दंमोन नाबले ओरैहाय सोनाबजोंनो मोनसे जगाजग जानो हायो बिमा दै दंथेयो सानजाजों नोङो नांगोल बा माने बेबायदिनो हुरुथि माबा माबि दैया दंथियो जायनि थाखाय दैज्लां बोथोराव बिथांमोना दैबानाजों लोमजायोब्लाबो बिथांमोननि थाखाय रेसन लांनायाव जोबोद उसुबिदा जायोमोन स्कुलाव फरायहैनाय हायार सेकेन्डारि दं आमगुरियाव फरायहैनाय हाइ स्कुलाव फरायनो फैगोन उगुरियाव नोङो नांगोलबाङायाव थांलाय फैलायाव जोबोद मोनसे जेंना जादोंमोन आरो गोबां बेबायदि रेकर्ड दङ नाव माने गोदोनानै साइकेल गोजावलांनाय मबाइल गोजावलांनाय इभेन मानसि थैनायनिबो रेकर्ड दङ जोबोद माने गिख्रंथाव रोखोमै फरायसाफ्रा मालाबा सानस्रिनानै बारलांनानै फरायसालियाव थाङो दा बे जेंनाया जोंहा जोबसिगोन बेयाव दालाङा 800 मिटार जागोन होननानै दा इन्जिनियारफ्रा बुंदों आरो ओरै माख्रादैयाव बेबो माने 600 मिटारसो दालां जागोन बे मोननै दालाङा दिनैहाय 2023 मायथाइ जोबनायनि उनाव आसाम सरकारनि जोंनिया दानि सिबिनां गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि नाजानायाव बे लामाया जानो थांगासिनो